बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि बडलेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलावहाय आङो बयखौबो बरायबाय। आङो ब्रैथि जे भिडिअ नोंथांमोनहा आंखौहाय 86 निबो बारा जे साबस्क्राइबार खालामहरबाय बे आंनि मोनथामल' भिडिअआवनो नोंथांमोनहा आरो 2000 निबो बारा भिउस जाबाय। बिनिखायनो नोंथांमोन गासैखौबो आंनि भिउसारफोरखौहाय सानथ्र'हायै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय आरो आसा खालामो दिनैनि बे भिडिअखौबो नोंथांमोनहा जोबजासे नायलांगोन आरो अनसायगोन आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आंथ' जावसिनाय बेबायदि जावसिग्रासो बडलेण्डआव जोंनि बडलेण्डनि थाखाय आं सानो बे मटिभेशनजोंहाय माबा मोनसे लाबोगोन होननानै बयनिबो गोसोखौहाय एसे थुलुंगानाय लाबोगोन होननानै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दिनै आङो लाबोनो सानदों जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सारनि जे माखासे बाथ्रा आदैनि बाथ्राखौ लाबोनो सानदों आङो। बिथाङा जे बुंदों आदैया बुंदों देयर इज नो एनी एक्सट्रिमिस्ट पार्टी इन आवर चिरां डिस्ट्रिक्ट। जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव सासेबो एक्सट्रिमिस्ट पार्टी गैया, फिसा फिसौ दाखाथि पार्टील' होननानै बिथाङा बुंदों। बेखौनो नोंथांमोना एसे भिडिअ फुटेजखौ खोनासंदो। ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथांमोननो आं एसे जे दाख्लि सेरफांगुरियाव जानाय जे थाखा दाबि हरनाय बिनि माखासे रेकर्डिंखौबो आं होनाय जागोन, नोंथांमोनहा खोनासंनानै नायगोन। সি একেদিনাই মানে চেৰপাংগুৰি কোকৰাঝাৰত ঘটিছিলে, মানে দুৰ্বৃত্তই আহি পেলাই গুলিয়াই যোৱা, কিন্তু ভাগ্যক্ৰমে কোনো এজনেও মানে মৃত্যুবৰণ নকৰিলে। চিৰাঙত যি অনিল ছোৱাৰী তেখেতক গুলিয়াই মানে হত্যা কৰাৰ চেষ্টা কৰা হৈছিল। উদ্দেশ্য মাত্ৰ লুণ্ঠন ডকাইতি। AK-47 যদিও ব্যৱহাৰ কৰিছে, তাৰ আগৰ ক'তবা থাকি যোৱা AK-47 হ'ব পাৰে, কিন্তু অৰ্গেনাইজ মেনাৰত কোনো এক্সট্ৰিমিজিম চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত নাই। এক্সট্ৰিমিষ্ট অৰ্গেনাইজেশ্যন এনেকুৱা নহ'বও, কিন্তু ডকাইত গেং লুট কৰি খোৱা এইবিলাকক আমি সহ্য নকৰোঁ। অলৰেডি মই SP লগতো আজি ৰাতিপুৱা আলোচনা কৰিছোঁ আৰু आपको तो कौन चीज का पैसा देंगे बोलिए, कौन चीज का पैसा? हम तो बड़ा महाजन है ना, क्या हम लोग गाड़ी है ना, क्या कौन दुकानदारी बड़ा है? हम लोग 2-4 मन धान कीनते हैं खाते हैं, कौन चीज पैसा नहीं बोलिए। अब कौन बोला आपको महाजन है? नहीं, हम लोगों को ऐसा, हम लोगों को सब इंफॉर्मेशन लेता है ना। एक बात बताइए ना, आपका घर किधर है हमको तो सब मालूम है। आपका घर किधर है, आप कहाँ से आया है बिजनेस करने के लिए, ये आपको झारखंड उधर से आया है, आपका घर आया है, आपका घर में कितना आदमी है, हम लोगों को तो सब, आपका ही नहीं आपके जैसा कितना बिजनेसमैन है, क्या है, हम लोगों को तो वो सब इंफॉर्मेशन मिलता है। तो एक बात बताएगा ना आपको, ये तो देश तो हम लोगों का है, और ये हम लोगों का देश है। ये तो कोस कमतापुर है ना, तो कोस कमतापुर में तो ये तो हम लोगों को ये आज का नहीं, हम लोगों का भी झारखंड का भी जब झारखंड छत्तीसगढ़ ऐसा जब था और आंध्रा क्या था, तो सब आजकल तो हम लोगों का तो करो, और जितना भी संगठन है जैसा कि विश्व हिंदू परिषद, शिवसेना क्या है ना, तो उन लोगों को भी देना एक पड़ता है। तो हम लोगों का अब तो हम लोगों का जगह में रह रहा है, ये तो हम बोलेगा ना, नहीं बोलेगा जगह में सब आदमी रह सकता है ना, एक देश में सब आदमी रह सकता है। सब लोग तो हिंदू आदमी है, तो हिंदू आदमी हम लोग भी हिंदू ही है, और हम लोगों को तो एक कनेक्शन है ना आप लोगों के साथ। तो हम लोग भी हिंदू है, आप लोग भी हिंदू है, हम लोगों का मेजोरिटी है। तो इसी आधार पे हम बात बोल रहे हैं। और ये तो मेन तो एक बात बताएगा, आजकल तो घर में भाड़ा रहने से भी भाड़ा तो देना पड़ता है, और घर पे छोड़ो दुकान भाड़ा लेने से भी भाड़ा देना पड़ता है। और आप लोग तो हम लोगों का जमीन में हो सकता है, आपका पर्सनल जमीन में आपने घर बनाया, आपका माटी का कागज,
लेकिन उसका असल मालिक तो हम लोग है ना। हम लोगों का महाराजा से वो हम लोगों का जमीन है, इसलिए आप लोग जितना भी हो सकता है थोड़ा भी मदद कर देने से हम नोंथांमोनहा खोनासंनानै मोनबाय ना UG ब्रह्मनि सारनि आरो केवलनि बाथ्राखौहाय दे बिथांमोनहा मा बुंदों भाइलाय UG ब्रह्मनि बाथ्राखौ स्टाडि खालामनानै नाय आरो नैबे फन रेकर्डिंआव खालामनायखौ नोंथांमोनहा नाय दिनैहाय UG ब्रह्मआ सारा बुंदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट that means there is no any extremist party in BTR area जोंनि BTR एरियायावहाय गुबुन एक्सट्रिमिस्ट पार्टी गैला खालि गुन्डा पार्टील' डाकाति पार्टील' दङ होननानै बिथाङा बुंबाय जोबोद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय नैबे रेकर्डिंनि बाथ्राखौ जोङो खोनासङोब्ला जोङो मोननो हाबाय केवल'फोरनि सोलायनो बे जायगाया सेरफांगुरि जायगाया गोदोनिफ्रायनो बबेबा गोजान जायगानिफ्राय फैयोब्ला बे जायगानि मानसिफ्रा गोजान जायगानि मानसिफ्रा फैनानै भारा थानो हायो दिनै गुबुन जायगानिफ्राय गावनि हायाव लुनानै थाफैदोंब्लाबो नैबे कमथापुरि बिग्रा राजबंशीफोरनिसो जायगा होननानै बिथांमोनहा बुंबाय रायजो राजाफोर ट्राइ टु आन्डारस्टेन्ड बुजिनो नाजा मा बुंनो हास्थायदों आङो दिनैहाय केवल' मानि कमथापुरि लिबारेशन अर्गानाइजेशन बिथांमोना कमथापुरि बिदों राजबंशीफ्रा बिथांमोनानो बुंदों केवल'नि मानसिफ्रा उइथ फन जों लोगोसे बिथांमोना सावरायनायजों लोगोसे बेबायदि बुंदों गावसिनि जायगा सोलायनो भारा थानांगौ दिनै मिथिनो मोननाय बायदिब्ला बै चिराङाव जानाय जे सुनिल जे ब्रह्म बिथां जे चिरां डिस्ट्रिक्टआव दाख्लै जानाय नै बे फट'खौबो आं नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय बेखौ गावनायाबो जाहैबाय बियो भारासो दङमोन नामा बिथाङाबो दिनैहाय भारासो दङमोन नामा दिनैहाय UG ब्रह्म सार आरो केवल'फोरनि मोननै बाथ्राजों बुंनायखौ जोङो गोरोबनाय मोनाखिसै नाथाय बिथाङा नैबे बाथ्राखौ जुदि नैबे सेन्टिमेन्टनि बे बाथ्राखौ बुंदोंब्ला जोबोद जोबोद गोजोननाय केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म सार बा आदैनि नैबे बाथ्राया जुदि नैबे सेन्टिमेन्टजों बिथाङा बुंदोंब्ला दिनै जुदि जोंनि BTR ओनसोलनिफ्राय बिसोरखौ मोनसे गुन्डा पार्टी बायदिल' बाहायनानै फोजोबस्रांनो हायोब्ला जोबोद गोजोननाय जेरै गोबां मानसिफोरा आब्दुल कालामनि महात्मा गान्धीनि जवाहरलाल नेहरूनि इन्दिरा गान्धीनि गोबां गेदेमा गेदेमा मानसिफोरनि फट'खौहाय गियानि गुनि गेदेमा मानसि होननानै गावनि न'आवहाय बेबायदिनो फट' साजायलायनानै दोननायखौ जोङो नुनो मोनो बेबायदिनो जुदि दिनैहाय जोंनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म सारा बिसोरखौहाय खमथा दंखायो सारनि सायावहाय बिनिखायनो आङो दिनैहाय बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंदों रायजो राजाफोर जुदि केबिनेट मन्त्रि सारनि जे UG ब्रह्म सारनि बे बुंनाय बायदि बाथ्राया जुदि जाफुङोब्ला जोंनि BTR ओनसोलनिफ्राय केवल' पार्टीखौहाय गैया खालामनो हायोब्ला मोनसे गुन्डा पार्टील' खालामनानै जुदि फोजोबस्रांनो हायोब्ला आङो जे जोब्बाय होननाय लोगो लोगोनो जोंनि BTR ओनसोलाव जेबो मोनथाय गैया जुदि बिसोरनि थाखाय बेबायदि अनसुंथाइ होनांगौ बेबायदि मोनथाय दं होनांगौ जुदि गैयाब्ला ओरैनो जुदि गुन्डा पार्टी हिसाबै जुदि फोजोबस्रांनो हायोब्ला बयनिख्रुइ देरसिन फट' बानायनानै आंनि न'आव साजिनानै दोनगोन आं रायजो राजाफोर बे खनकेसरा नैबे खनकेसरा जानला मोनला बाथ्राखौ बुङा रायजो राजाफोर जोंबो दिनैहाय मिथिनानै मोनबोनाय जे बिथाङा जुदि बे सेन्टिमेन्टनि बुंदोंब्ला जोबोद जोबोद गोजोननाय थागोन नाथाय दिनै बाथ्रा बायदिल' बुङोब्ला उननि बारावहाय नैबे आबै प्रमिला ब्रह्ममोन बायदि जागोन सार नोंबो
दिनैहाय बेबायदिनो गोदाव सोराव रायजो राजाफोरनि गेजेराव भट बिबाय नांनाय बेबायदि जाहैगोन जुदि नोंथांमोनहा बर' रायजो राजानि थाखाय जोंनि आसाम हादोरनि थाखाय आसाम रायजोनि थाखाय मोजां मावोब्ला जोङो नोंथांमोनखौहाय ओरैनो भट बिफैनांनाय नङा माथो UG ब्रह्म सार नोंथांमोना ओरैनो फैनानै फिसा फिसौ ओरैनो नोंथांमोन रंजानाय फैनाय लोगो लोगोनो रंजानायजों मस्ट वेलकाम खालामगोन बिनिखायनो नोंहा जोंनि बर' हारिनि थाखाय नोंहा रेसपन्सिबिलिटि दङ मावनांगौनि थाखाय बेबायदिनो सिगां जे जोंनि आबै प्रमिला रानी ब्रह्ममोनहा बर'नि माखासे फरेस्ट मिनिस्टार जानानै हा फाट्टा गैयै मानसिफोरनो हा फाट्टा राननानै होनाय गोबां बेबायदिनो उसुबिदायाव गोग्लैनायफोरखौनो बे सुबिदा होनाय दिनै सार नोंबो केबिनेट मिनिस्टार जानानै जोंनि बर' रायजो राजानि गांनाय उखैनाय मा नांगौ मा नाङा गासैखौ बुंनो हानायनि क्षमताया नोंनाव दङ बेनिखायनो सार नोंनिसिम खावलायहरनाय जेन' नोंथाङा बे बाथ्राखौ जुदि खालामनो हायोब्ला मोनसे गुन्दा बादिल' जुदि खालामनानै जोंनि आसामनिफ्राय बा जोंनि बिटिआरनिफ्राय गैया खालामनो हायोब्ला जोबोद गोजोननाय आरो जुदि बेबायदिनो सिक्स फायार लालायनानै माबा मोनसे जुदि जायगा खालामलायनानै दोनोब्ला जोंनि मोनजानांगौखौनो जोंनि भागखौनो जोङो राननानै होनांगोन सार रायजो राजाफोर बेखौ लिरनानै ला जुदि सिक्स फायार जालायनानै मोनसे सावरायलायनानै जुदि जायोब्ला जुदि गुन्दा पार्टी बायदिल' खालामनानै जुदि जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गैया खालामनो हायोब्ला जोंहा बिराद बेवहाय गोजोननाय थागोन बिसोरो उनावहाय बेबायदिनो एसटि बिगोन कमथापुरि बिगोन बेबायदिनो इलेक्सन गेलेनो हानायनि थाखाय बेबायदिनो खथा बिगोन जे सिक्स फायार जालायलायनानै सावरायोब्ला बिनिखायनो बे समावनोसै सार नोङो जेरै बुंदों खम समनि गेजेरावनो साजा होनाय जागोन जोंनि ओनसोलाव खुनु रावबो एक्सट्रिमिस्ट पार्टी गैया 100% जे सैथो नोंनि बाथ्राया जुदि बे सेन्टिमेन्टजों बुंदोंब्ला नाथाय राजनिति गेलेनो थाखाय नोंथाङा बुंदोंब्ला बे जानाय नङा रायजो राजाफ्रा होसोगोन सानसे बेनिखायनो नोंथाङा जेरै बुंदों बेबायदिनो बुं जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय सार खुलुमहरदों बिटिआर ओनसोलनिफ्राय जुदि बिथांमोनखौ गुन्दा पार्टी बायदि बाहायनानै जुदि जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गैया खालामनो हायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय बियो मोनसे बेनिफिट मुलाम्फानि बाथ्रा रायजो राजाफोर कमेन्ट खालामहर आंनि बुंनाया सैथो ना नंखाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बयनिसिमबो गोजोन्थों।